4 नं वार्डनि 6टा गामि आरो 7 नं वार्डनि 10 गामि बिथांमोनखौ बा बे गामिखौ बिटिआरआव होनाङा होननानै अबजेक्सन हैदों होननानै जों मिथिदों। नोंथाङा जुदि हैयाखैब्ला जोंनो एनअसिखौ हो। बिथाङाबो बुंबाय दे जाबाय आं एनअसिखौ होलांगोन। बेबायदि खोथा रायलायनानै मोजां मिलायलायनानै जोबनायसै समाव गावबो बिथाङा रायजोनिफ्राय आरो फिन बिदिनो एनअसि बिफिननायाव रायजो राजाफ्रा मानो एनअसि नांगौ? पन्सायतआथ' रायजो राजानि नङा। बे दिनै जाय थाया बिटिआरआव बिथांमोननि हियारिं फैनायाव थायैनिसो हियारिं फैदों, सोरबा थानायनि हियारिं फैयाखै। बेवहाय बिथाङा हाबसोमनानै बे डाटाखौ हैनो नाङामोन। दा जोङो बावैसो खोनानो मोन्दों जाय बिथांमोना जोंनि गामियाव बा थानानै मिथिनायखौ खोन्थाफैनायखौ केसबो हैदों होननानै जोङो खोनादों। नाथाय नंगौना नङा? जुदि बिथाङा केसखौ होमारदोंब्ला बे थाबैनो उथायनानै लाफिननांगौ आरो बिथाङा उथायाब्ला केसखौ होमारनानै जुदि उथायाब्ला गासैबो रायजो राजा बे 7खान गामिनि रायजो राजाफोरखौ केस होनांगौ। खिन्थु सोरबा सानैल' व्यक्तिया बेवहाय कमप्लेन खालामदों होननानै बे 7खान गामिनि रायजोफोरखौ थुनजुलायनानै होआखै बिथांमोनाबो। बेनि सायाव जोङो बहुत दुखु मोनदों बे बाथ्राखौ खोनानानै। आरो जोङो दा बेखौनो बुंनो सानदों, जों थारायबारि हिसाबैथ' जोङो बिटिआरआव थाया होनना बुङाखै आरो जों गासैबो दा बेखौनो लानानै जों गामिया दुखु मोनना दं आरो। आङो बे प्रेस मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों। आङो गरायमारि गामिनिनो गामिनि सेक्रेटारि, आंनि मुङा लाहाराम बसुमतारी। आं बे मिडियानि गेजेरजों आङो फोरमायनो सानदों, जोङो जोंनि बे बिटिआर हाबसननायनि गेजेराव जों गोबां गुलुं गुजुं खोनानायनि गेजेरजों बे जोंनि गेजेराव 7टा गामिया गोबांथार गुलुं गुजुं जाफुंबाय थादों। बे जानायनि गेजेराव जों दिनै 7टा गामिजों गासैबो जों गावब्रा सेक्रेटारि जोङो मैयानि गेजेराव कनफ्राम जालायनानै दिनै बे नारेंगुरि ब्रह्म मन्दिरनि बे नब्लाङाव जोङो जिरायनानै दिनै जों बे सावरायमेलखौ लादों। जाय बे गुलुं गुजुङाव जों खोनाबाय थादों जोंहा रबि नार्जारी आरो बिनि बिसि पन्सायतनि जाबाय थानाय प्रेसिडेन्ट इसा नार्जारीया बे बिटिआरआव हाबा होननानै बिथाङा जोंखौ बे 7टा गामिखौ हाबनो हाबा होननानै बे बर्थमान बे जोंखौ हाया होननानै बुंहैदों। दा बिनि गेजेराव जों गुलुं गुजुं माखासे नटिफाइ फैबाय थानायाव जोंहा गोबां रायजोआ गुलुं गुजुं जाबाय थादों। दा बिनि गेजेरजों नंमारगौना नंमारा जों बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ लिंहरनानै जों बिथं भाबै जों रायलायनानै दिनै सानजौफुनि बे 10 रिंगायाव जोङो बे मेलखौ जादोंमोन। निश्चय बिथाङाबो जोंजोंनो एटेन्ड जाफैदों। दा बेवहाय जोङो बिथांनाव सोंना मोन्दों, बिथाङा अलरेडि होआखै होनबाय थादोंमोन। आरो होआखैब्ला बेबायदि जोंनाव बारे बारे जोंनि बे गुबुंले बारहावाया बारबाय थानाय माबोरैहाय बारदों बेखौ जोंनि माखासे जोङो इन्टेलिजेन्सफ्रा जों सोंनायाव बिथाङा बुंदों जे एमएलए निफ्राय फरा लानानै बे 7टा गामिनि भटार लिस्टखौ लानानै बे जाबनानै बियो होदों। अलरेडि बेखौ गाव सिखार जादों। नाथाय बे 7टा गामिनि भटार लिस्टखौ जाबनानै बे सायाव एमएलए नि फरा लानानै मा लिरदों बेखौ जों साखार भाबै बिथांनाव बिदोंमोन। बिथाङा होआखै। बे निश्चय नंगौ। दा बेवहाय जों गोबाङैनो जों बे खोथाखौ बिथांनाव सोंबाय थादोंमोन। बिथाङा नायनोबो बिदोंमोन, बिथाङा लाबाखै बुंबाय थादों। दा बेयाव लास्टआव बे बिथाङा बुंदों आङो बे 7खान गामिनि जिथु भटारखौ लानानै आङो होदोंमोन बे नंगौ। नाथाय आङो बे 7खान गामिखौ बिटिआरआव थानाङा होननानै आं जेबो बुङाखै आरो बिटिआरआव हाबफैनायखौ आं मोजां मोनदों। आं बेबायदि खोथाखौ बुंबाय थादों। नाथाय बे गावनि खोथा, नंगौना नङा बेखौ बे थगायदों सानदोंना मा सानदों बेखौ बुंबाय थादों। आरो फारसेथिं बे बर' फरायसानि आफादनि सायाव बे माखासे खोथाखौ बुंबाय थादों। नंगौ, बर' फरायसाया जोंनि गामि गामि हाबनानै बे खोथाखौ बुंफैयाखै। जों गुलुं गुजुं खोबाय थानायाव जोंनि बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे जास्ट नटिफाइ जोंनो हरदों। बिसोरो जेनेबा खोन्थाहरदों बे गामि दरबा गामिया थालांबावसिगोन, ओरैबायदि केस होबाय थादों। बेबायदिखौ होनायाव जों दिनै नंमारगौना नंमारा बे खोथाखौ लानानै जों दिनै 7टा गामिजों जों दिनै सावरायमेल लादों। बे सावरायमेलाव निश्चय बिथांनाव सोंना मोनबाय, नंमारगौ बिथाङा बे 7टा गामिनि भटार लिस्टखौ होनानै जे बिथाङा जि सायाव एमएलए नि फरा लानानै होदों बेखौ जों बिनायाव बियो नायनो होआखै दिनैबो। निश्चय आरो दिनै बे जोङो बारे बारे बेखौ जोङो रायजो 7टा गामिजों खुनु दावराव दावसि गैयाजासे माने समान मिलायनानै मोनसे निमांसाजों जोङो मोजाङै जों सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ जोङो रावबो रायनाय माबा मोनसे खालामालाबासिनो जों मोनसे
जों बे पर्जायाव फैनानै बिथांनाव जों एनअसि बिदोंमोन आरो बिथाङा एनअसिखौबो होनो नाजादोंमोन होगोन होनना बुंदोंमोन नाथाय एनअसिखौ गावनि जिथु हिनजावासो ख्रिस्टियान हिसाबै हिनजाव फैनो हायाखै आरो सिलाबो पन्सायताव दं हिसाबै बे दहयो दा होगोन होनना बुंदोंमोन दा बेयाव जोङो दहयनि लिरखांनानै जोङो बे बिथांनि न'आव थांनायाव बिथांखौ जों लोगो मोनहैयासै आरो लोगो मोनैनि गेजेराव फन हरनायनि गेजेराव बिथाङा हाइ खामानि खुनु निर्देश मोनाबा आङो बेयाव एनअसियाव साइन होनो हाया बे खोथाखौ बुंबावनायाव जों दा आरोबाव गुलुं गुसुं जोंनि गोसोआव जों आख' फाख' मोनबावबाय निस्सय बिथाङा होमारदों जों बेखौ मोनसे सानना लाबाय आरो खोनाबावबाय जोङो बिथांनियाव थांना फैनानै जोङो एनअसि सार्टिफिकेटआव जों साइनबो मोनासै आरोबाव सानै मानसिखौ बे केस होदों होननानै बे दहाय जोङो दसेनि उनाव जोङो बे प्रेस मिडियानि गेजेरजों जोङो खोनाफिनबावबाय आरो फ्राय बेखौ इनफरमेसन मोनदों होननानै जों सानना लाबावबाय आচ্ছা बिथांखौ इसिबां मोजां बुंसेयावबो बिथाङा इसिबां 7टा गामिनि गावबुरा सेक्रेटारि 7टा गामिनि रायजोफोर इसिबां मोजां बिथांखौ मोजां समाधानजों गेजेरजों लांखांनानै बिथाङा खुनु रावजोंबो दावराव दावसि खालामनाङा केस जेबो होनाङा 7टा गामिया बिथांखौ इसिबां रिकुवेस्ट खालामदोंमोन जेबो दावराव दावसिनि गेजेरजों जेबो खालामनांला जे बिटिआरखौ जानायाव नोंथाङा एनअसिल' होनांगौ जेबो रावजोंबो हाजिरा गैयालाबासिनो नोंथाङा एनअसिखौल' होदो जेबो दावराव दावसि रावजोंबो केस होलायनानै 7टा गामिनि रायजोआ बिथांखौ इसिबां रिकुवेस्ट खालामनायाव बिथाङा मा गोसोजों दिनै सानै मानसिखौल' केस होगोन जुदि बिथाङा बे 7टा गामिनि गावबुरा सेक्रेटारि रायजो राजाखौ जुदि गावखौ दिनै मोनसे मिमांसा सावरायनायाव लेंबोनायाव माबा मोनसे गावखौ माबा मोनसे नुनायमोनब्ला माबा मोनसे जुदि गावनि सायाव भुल मोनदोंबा बे 7टा गामिखौ रायजो गावबुरा सेक्रेटारि रायजोखौ केस होमोन बिथाङा जों 7टा गामिनि रायजो राजाया थानायाव हाजिर जों थांगौमोन सानैखौल' मानो होखो बिथाङा जों 7टा गामिखौ होमोन जों 7टा गामिया थांगौमोन बिथांनि जुदि होदोंबा सानैनि थाखाय मानो बिथाङा होखो जों 7टा गामिया दाबो राजि दं बिथाङा जुदि 7टा गामिखौ केस होनो हायोबा होथों जों 7टा गामिनि रायजो राजाया दाबो हाजिर दं बिथांनि केसआव जों थाङो नाथाय बे सानै मानसिखौल' थांखिनानै केस होनायखौ बिथाङा इमिडियेटलि 24 घन्टानि गेजेरावनो बिथाङा उथायफिननांगौ आं बेखौ बिथांनि सायाव रिकुवेस्ट खावलायबाय आरो फरायसा आफादा गामि गामियावहाय लाइजाम हरदोंमोनब्लाबो नोंथांमोनखौहाय लानानै सावरायनायखौ लानानै फैनांगौ बिथांमोना बे खोथाखौ बुंदों नाथाय बिथांमोनाथ' बर' फरायसालियाव जोंनो खुनु लाइजाम हराखै बेबायदि गामि गामि मिटिं खालामनोबो जेबोथ' जोंखौ हराखै जोंखौ नोंथांमोननि गामि बे 7टा गामिया खालामबावसिगोन नोंथांमोना केस जाबावनो बेयाव एगेन्स्ट पार्टि होना दंबावो नोंथांमोना खालामबावसिगोन इमिडियेटलि नोंथांमोना मा राहा लायो ओरैबायदि मोनसेनिफ्राय जिथु फैदों बेखौ बे खामानिखौ थाब मावनो नोंसोर 7टा गामिजों नोंसोर मा डिसिसन लायो लानायाव जोङो मैयानि गेजेराव जों 7टा गामिजों गावबुरा सेक्रेटारिजों कनफारेन्स लायनानैसो दिनै बे मिटिं जों लादों जों उइदाउट जोङो बर' फरायसा आफादनिफ्राय जों जेबो लाइजाम मोननाय बेबायदि मिटिं खुंनाय जोंनाव जेबो रेकर्ड गैया आंनि बुंनाय जोङो बिटिआरआव हाबाबाथ' जों बे 7टा गामिया गोबां जोङो बिथांनि सायाव जों राहा लागोन मानो होनब्ला जोङो एथ' समनिफ्राय नांबोनानै दै ओंखाम रसा नांनानै हाजार हाजार जोंनि बर' जोहोलावफ्रा थैनानै हाजार हाजार जोंनि बर' फिसाफोरा जोंनि जिनाहारि खालामजानानै नाङै नांबोनानै जों मुथासे माबा मोनसे लामा आगानसे लामा गाखोनायाव जोंनि बर'नि मानसियानो जोंनि बर'नि जुदि बेखौ लुबैयाखैबा बिथांनि सायावथ' जोङो गोबां राहा लानांगौ जोंहा लामा दङ आयेननि राहाजों जों लानानै बिथांखौ जेरैखि जायाबाबो जों माबा मोनसे जोंबो खालामफिनगोन जों 7टा गामिया साफ्रोमबो जों 7टा गामिनि गावबुरा सेक्रेटारिया हाजिर दं बिथांखौथ' जों मोजां होननानै गामिनि गथ' गामिनि मोजां सासे अनुस्थानखौ जों मावगोन होननानै गामिनि जायगानि गथ' हिसाबै बिथांखौ जों देग्लायनि पन्सायतआव जोङो बिथांखौनो प्रेसिडेन्ट बयबो रायजो राजाया भट होनानै बिथांखौनो प्रेसिडेन्ट खालामदोंमोन मोजां होननानै नाथाय दिनै बिथांनि बे मोजां लामाखौ जोङो साननानै बिथांखौ थिखोनायाव बिथाङा दि जोंनि बे 7टा गामिनिफ्राय देरहानानै पन्सायत प्रेसिडेन्ट जाखांनानै बे 7टा गामिखौ दिनैबो बे 7टा गामिनि रायजो राजाखौ हाद्रि सारख'नानै गालांबाय दहायनि जों जि सावराय मेलखौ जों लादोंमोन डिसिसन लादोंमोन बे डिसिसनखौ बिथाङा फेल खालामबाय होमबा बिथांनि सायाव जोंहा माबा मोनसे 7टा गामिया राहा लानांगौ जोंहा
दा बिथांखौ जों रायजोआनो जोङो पन्सायत सिस्टेम बिथांखौनो जों राजा खालामदोंबा बिथाङाबो जोंखौ जेनेगा खालामदोंबा जोंबो राहानि लामा थांनानै बिथांखौ जों पन्सायतनिफ्राय एसेबो खालामनो जोङो नाजानांगोन जों बेखौसो जों लुबैदों आरो आंनि बुंनाया बेखिनियानोसै दिनैनि बे मोनाबिलि समाव प्रेस मिट बिथांमोनखौ लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा दहाय सानजौफुआवसो जोङो बिटिआरनि सोमोन्दै रायलायनायाव जोंहा जोङो दिनैनि सनापुर गाव पन्सायतनि आफादगिरिनि बिसाय रबि नार्जारिखौ लेंहरनानै जोङो 7टा गामिजों जयै सावरायलायदों मोजांनि थाखाय जोङो मिथिनो मोनदों जे गोजौनिफ्राय बा जायनाखि बिटिआरआव सोनो थाखाय थाबायगासिनो दङ बिथांमोना जोंनि इनफरमेसन हरदों जे जोंनि सनापुर गाव पन्सायतनि दानि गोदानै मोननाय प्रेसिडेन्ट बिथाङा जोंनि बे 4 नं वार्डनि 6टा गामि आरो 7 नं वार्डनि 10 गामि बिथांमोनखौ बा बे गामिखौ बिटिआरआव सोनाङा होननानै अबजेक्सन हैदों होननानै जों मिथिदों दा जों बिनिखायनो बे अबजेक्सनखौ लानानै जों 7टा गामिनि रायजो राजा बिदिनो गावबुराफोर बिथांमोनखौ लानानै जों जयै सावरायनाय जादों जोंनि नैबे नारेंगुरी ब्रह्म मन्दिरनि जिरायसालियाव दा बेवहाय बिथाङा बुंदों आङो कमप्लेनखौ हैयाखै नोंथांमोना नायनो हागोन आरो आङो रायजो राजाफ्रा सावरायलायनानै बुंदोंमोन नोंथाङा जुदि हैयाखैब्ला जोंनो एनअसिखौ हो बिथाङाबो बुंबाय दे जाबाय आङो एनअसिखौ होलांगोन बेबायदि खोथा रायलायनानै मोजां मिलायलायनानै जोबनायसै समाव गावबो बिथाङा रायजोनिफ्राय आरो फिन बिदिनो एनअसि बिफिननायाव रायजो राजाफ्रा मानो एनअसि नांगौ पन्सायतआथ' रायजो राजानि नङा बेखौथ' जोङो नांगौ होननानै बा बिथांनो जों होनो हाया बे हिसाबै बिथाङा मा सानखो होगोन होननानै थांबाय न'आव दा रायजो राजाफ्रा एप्लिकेसनखौ लिरबाय जों बिटिआरआव थागोन होननानै दा बेवहाय बिथाङा थांनायाव बिथाङा न'आव गैयामोन आरो फन हरनानै सोंबाय एनअसिखौ नोंथाङा मानो होलांदिया बा साइनखौ मानो होदिया बेवहाय बुंबाय जे आङो हाइकमान्डनि अर्डार नङाबा एनअसिखौ होनो हाया होननानै बुंबाय आरो बिनि उनाव बिथाङा फरायसा आफादखौ ओरैबायदि बुंदों जे फरायसा आफादानो थुनलायनानै हरदों बे 7टा गामिनो नाथाय मालाबाबो फरायसा आफादा बे 7टा गामिनो थुनजुलायनानै हराखै मानोना बिसोर इनफरमेसनखौल' हरदों जे नोंथांमोननि गामिया ओरैबायदि गामिया बिटिआरनिफ्राय दानख' जासिगोन आरो जाय बिथांमोना नुदों आंनि खोनानायाव मैया 8 थारिखमोन ना उदालगुरिनिफ्राय एडिसि फैदोंमोन बेवहाय माने एडिसि फैनायनि जाहोना जाहैबाय जाय गामिया बा गुबुन हारिया बिटिआरआव हाबफ्लांनानै बा गोग्लैफ्लांनानै थानायाव माने जों बिटिआरआव थाया होननानै बुंनायाव बिथांमोना दरसे दरनै गामिया बबेबा गुबुन हारिजों नांजाबनाय बा गुबुन हारिया जों थाया होननानै कमप्लेनखौ हैदों दा बियो बेखौ बुजियाखै जे बे माबा खालामफैनाया मा होनो हियारिं खालामफैनाया जाहैबाय जायहा बिटिआरआव थाया बिनि थाखायसो फैदों दा बिथाङा बे हियारिं फैनायाव बा थायैफोरनि फैनायाव बिथाङा जोंनि बे केन्द्रनि बा सनापुर गाव पन्सायतनि भटार तालिकाखौ लांनानै बेवहाय हाबसननानै हैदों बिथाङा बुंदों जे आं होआखै खिन्थु जों बुजिदों रायजो राजाया बे दिनै जाय थाया बिटिआरआव बिथांमोननि हियारिं फैनायाव थायैनिसो हियारिं फैदों सोरबा थानायनि हियारिं फैयाखै बेवहाय बिथाङा हाबसननानै बे डाटाखौ हैनो नाङामोन दा जों नुदों आरो जों खोनादों दा बे डाटायाव मा लिरदों बिटिआर भार्सेस पन्सायत अब्ला बियो जुदि कमप्लेन नङामोनब्ला बेबायदि लिरनो गोनांथि गैयामोन आरो बिथाङा बेबायदि हारिनि मावग्रा फरायसा आफादखौ थुनलायनानै हरदों बे 7खान गामियाव बेबायदि बरनाम होनो मोननाय नङा आरो होनाङा आरो बिनिफ्राय दा जोङो बावैसो खोनानो मोनदों जाय बिथांमोना जोंनि गामियाव बा थानानै मिथिनायखौ खोन्थाफैनायखौ केसबो हैदों होननानै जोङो खोनादों नाथाय नंगौना नङा जुदि बिथाङा केसखौ होमारदोंब्ला बे थाबैनो उथायनानै लाफिननांगौ आरो बिथाङा उथायाब्ला केसखौ होमारनानै जुदि उथायाब्ला गासैबो रायजो राजा बे 7खान गामिनि रायजो राजाफोरखौ केस होनांगौ खिन्थु सोरबा सानैल' बेक्तिया बेवहाय कमप्लेन खालामदों होननानै बे 7खान गामिनि रायजोफोरखौ थुनजुलायनानै होआखै बिथांमोनाबो आरो एबसुआबो जोंनो थुनजुलायनानै होआखै मानोना जोङो मात्र मोनदों इनफरमेसनखौ
सनापुर गाव पन्चायतनि सातखान गामियाल'नो बिटिआरनिफ्राय दानख' जासिगोन बे खोथाखौ जोङो मिथिनानै बे सातखान गामिया गावबुरा सेक्रेटारि रायजो राजा गासैबो ज' जानानै सावरायलायनायनि गेजेराव जोङो दिनै मीमांसाखौ लाबोनो सानदोंमोन। दा बिथाङा गोरोन्थि जादों। जोङो दिनै 1986 मायथाइनिफ्रायनो बड'लेण्ड नांगौ होननानै बेसेबांबा सोमावसारदों। सोरबाया आर्मिजों बुथारजादों, सोरबाया पुलिसजों गावथारजादों, सोरबाया न'खरनि बिसि फिसा गोमाजादों, न' बां सावजादों, बेसेबां लस जादों। बेनिखायनो जोङो दिनै बिटिआरआव थानो होननानै आन्दलन जायै दिनैसिम सफैबाय। बिटिआरआव हाबनायनि लामायाव फैबाय। सिगाङाव बिएसि एकर्ड जादोंबाबो जों थालांबाय आरो नैथिबाराव बिटिसि एकर्ड जादोंब्लाबो जों बहाय थालांबाय। दा जोबथायाव बिटिआर एकर्ड जादों। बे बिटिआर एकर्डआव बबे बबे बर' गामिया हाबनांगौ, बे हाबनांगौ हिसाबै दफायाव लिरनाय दं हिसाबै जोंखौ दिनै बिटिआरआव सोनायनि लामायाव फैनायखाय जोंखौ सोसननो नागिरदोंमोन। दा बिनि बेलायाव आं बेखौनो बुङो, बिथाङा गावनि हारिनि होननानै आरो बे पन्चायतआव गासैबो बे सनापुर पन्चायतनि रायजो राजाफ्रानो गावखौ मोजां मानसि, मोजां मावगोन होननानै दिनै बिथांखौ देरहाहोहरदों। नाथाय देरहानायनि उनाव दिनै बिटिआर हाबनोसै समाव बिथाङा बे गफुर हालामनि रायजो राजाफोरखौ दुखुआ मेगनाव मोदै, गोसो गोरबोआव दुखु होनाया बिथांनि बिराद गोरोन्थि जादों। दा बेनिखायनो आं बिथांखौ खावलायदों, दिनै बिथाङा बबेबा थांनानै केस होदोंब्ला, सोरबा व्यक्तिखौ केस होदोंब्ला बिथांमोनखौ केस होनो मोना, बिथाङा उथायफिननांगौ। गतिके केस होनोबा बे सातखान गामिनि रायजो राजाखौ गासैखौबो केस होनांगौ। आं बेखौ बुंनानै बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। बेवहायथ' आङो रोखा बुंनो हायो, बेवहाय रावबो एबसुनि आफादगिरि बा एबसुनि दैदेनगिरिफ्रा, फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जोंनो लाइजाम हराखै। माथ्र जोङो खोनादों गामि गामि बिथांमोना इनफरमेसन हरदों जे नोंथांमोननि गामियाव ओरैबायदि ओरैबायदिया कमप्लेन होफैदों होननानै। एप्लिकेसनखौ दहाय बियो फोरमान गावनि सिमान जादों जे आङो बेबायदि लिराखै, आङो बिटिआरआव थाया होननानै आं बेबायदि लिराखै। बास बेबायदि लिराखैबा जोंबो रायजोफ्रा फोथायदों। खिन्थु दिनै गावनि सिमान जाबाय, सिमानथ' जायाखै, जों हमनानै मोनबाय बियो एनअसि होनो होननानै दिनै मानो खारखुमाखो आरो सोरखौबा सोरबा व्यक्तिखौ मानो बियो केस होनो मोनखो। दा बेवहाय रायजो राजाफ्रा बुजिबाय जे बियो बरंस' कमप्लेनखौ हैमारदों, बिटिआरआव थाया होननानै बे कमप्लेनखौ हैमारदों होननानै जोङो दिनै बुजिबाय। राहायाथ' बेनो, आं जोबनायाव बुंबाय, राहाया बेनो, सोरबा व्यक्तिखौ जुदि केस होदोंब्ला बिथाङा बे केसखौ उथायनांगौ, बे बिथांमोनखौ उदां खालामनांगौ केस होमारदोंब्ला। खिन्थु केस होनोब्ला गासैबो रायजो राजा सातखान गामिनि रायजो राजाखौ केस होनांगौ। एक्सनाथ' जुदि बिथाङा केसखौ होमारदोंबा जोङो बिथाङाबो जेरै आयेनजों थांगोन, जोंबो बिनिफ्राय बांसिन आयेनजों थांगोन। दंहैयाखै बेखौ रावबो आं बुंनो हायो, रावबो बिनि न'आव थाङाखै। मैयानिफ्राय बे खोथाखौ जों मिथिदों। बावहाय मैयानो जोङो फना फनि जालायदों, सातखान गामिनो जोङो खबर हरलायदों, बिसोरबो मिथिदों ओरैबायदि ओरैबायदि जादों, नोंसोरलाय मिथिदों, जोंबो मिथिदों। बेबायदि बाथ्राखौ जोङो सावरायलायनानै मबाइलजों माने दिनैहाय ज' जादों आरो बेवहाय रावनिबो माबा गैया। आरो सोरबाया बुंनो हागौ, सोरबा खोथाफोरखौ खोनानानै बुंनो हागौ बायदि बायदि, खिन्थु बिनि न'आव रावबो रायजो राजाफ्रा नुजाहैयाखै। बिनि सायावथ' बेबो नंखायसो बाथ्रा बुंदों, बेबो फान्दायदोंसो आं होनना बुंनो हायो। दिनै सोरबा व्यक्तिया प्राइभेटै दंहरदोंब्लाबो जोंनि बे रायजो राजानिखि सावरायनाय, बेवहाय बिनि गेजेराव रावबो माबा हराखै। नै दहायसो बिथाङा एनअसि होनो गोनाङाव बिथांखौ फन हरदोंमोन, बिथाङा बुंहरबाय आं दिनै होनो हानाय नङा, आङो हाइकमान्डआव अर्डार लाबासो आङो एनअसिखौ होनो हागोन होननानै बिथाङा बुंहरदों। बेवहाय रावबो थांनानै बिथांखौ जेबो दंहैयाखै, बिनि न'आव थाङाखैबो।
बिथांखौहाय बिटिआरआव दानख'नायनि सोलिगासिनो दं दा बेनि सायाव मा बुंनो? बिनि सायाव जोङो बहुद दुखु मोनदों बे बाथ्राखौ खोनानानै आरो जोङो दा बेखौनो बुंनो सानदों जों थाराइबारि हिसाबैथ' जोङो बिटिआरआव थाया होनना बुङाखै आरो जों गासिबो दा बेखौनो लानानै जों गामिया दुखु मोनना दं आरो बिथां पन्सायत प्रेसिडेन्टनि सायाव बेखौनो दुखु मोनना दं आरो बिथाङा इन्डिभिजुवेलि सानै मानसिफोर केस होदों होननानै जों मिथिनाय जादों दा बिथांनि सायाव मा राहा लामा लानाय जादों दा बे खेथ्रआवथ' आं बेखौनो बुंनो सानो बिथाङाथ' बेफोरबायदि खोनानाय रावखौ लानानै बेफोरबायदि केस होनाया मोजां जायाखै दा बेखौ जाबायदि दहाय मिडियानि गेजेरजों जों खोनादों बे बाथ्रायाथ' बेना खोनानायसो प्रुफथ' गैया आरो बेफोरबायदि खोथाखौ लानानै बियो बेफोरबायदि बुंनाङामोन आरो दा बिनि माखासे एक्टिभिटिसफ्रा जोंनि बर' समाजनि एसे बेरेखा नुदों आरो जों जि बर'फ्रा जि हास्थायदों जि लुबैदों बिनि सायाव बियो जोंजों इन्ट्रेस्ट खालामनांगौमोन नाथाय दिनैनि थारिखआव बियो इन्ट्रेस्ट गैयै बायदि खालामदों आरो बेखौथ' जेनेबा गावनाव सोंनाय बायदियै जों गामि जानानैबो सोंदों दा बेयाव जोङो सोंनायाव बिथाङा लाङाखै आरो जोंनि गामिनिफ्रायबोथ' जों हरनाय जायाखै खिन्थु बियो नैबेखौल' बुंदों जे आङो बिटिआरखौ नाङा होनाखै खिन्थु पन्सायतआ मा जागोन बेखौल'सो सोंदों आङो होनना बुंदोंमोन नाथाय बेयावनो माखासे खोथा हाबसोना दङ नैबेखौनो माखासे बेले बेजे लाबोनाय जाखायो नालाय दा बिनि थाखायनो हियारिं फैदों होनना जों खोनानो मोनदों आरो